24 एप्रिल सालमारिव नोबार वाटwio सिमना विधानसभा बै खबजाक रामशंकर एडिसी विलेजनि दागियाबारि जुमिया हाथाय amchaio खरकसा बुखुकनि nukhung बेलायनो देराखा कक्तबामानै derajaknairokni ganao बाचाखा मंत्री बृषकेतु देबरमा लाइथांनाय 24 एप्रिल सालमारिनि नोबार watwio सिमना विधानसभा बै खबजाक रामशंकर एडिसी विलेजनि दागियाबारि जुमिया हाथायो बुखुक किरणमाला देबरमानि nukhung बेलायनो देराखा कक्तबामानै amchaini मंत्री बृषकेतु देबरमाते amchaini EM रविन्द्र देबरमा थांगै सगैखा बिनि nukhungo यागुलो बुखुक किरणमाला देबरमानि यागो nukhungनि 3 खबै रांग्रि चुबा खाते फाइनाय सालबो चुबानाय हिनि ककरिखा फाइमा बागै चिनी बेलाजार कामिनी किरणमाला देबरमानि नकबाइमा बसुं खबर मानखा मानमा लगिनो जों बनो सरकारि भाबे DCM हइते रांबो किसा सुबाजाखा तै मिया 3.5 बान 3 बायरो हरजाखा जों पार्सोनाली बरनि जे नकबाइमानो नुगै खायरकमानि बागै गै तिनि आपातत बनि नक स्नामनानि बागै सरकारि भाबे बनो नक रिजाक दङ आ नक पाइसुगियाखौ आ नक बफानो आपातत 3 साकावरि दंद्रब व्यवस्था खायनानि बागै जों मिया सारिगो 3.5 बान 3 बायरो हरका चिनी बरंगना EM रविन्द्र देबरमाते आंनि जि बायथां ओमफ्राय फाइनान्सियाल चिनी amchaio जारा लुकु दंनाय दं ओमाहाय नक बायखाय आंखाय वाटwio बाय नोबार बाय फैखाय जों सब समय जों चिनी लुकुरकनो लगैनानि बागै रेडि दं चुबा चुबानै खाकसांगै किरणमाला देबरमा कक्थमनि बिस्कांगो खाका हामिया फरका